गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि समाव आं फोरमायो। मैयानि थांनाय सानाव गिबि आसामनि ट्राइबेलनि गेजेराव आसामनि स्पिकार मोननाय गणेश कुटुम सारनि फिसालाजों दान्दिसे सम लोगो हमदोंमोन। हाग्रामा महिलारिया गणेश कुटुमजों सानसे समाव मोजां रिलेसन दंमोन होननानै गणेश कुटुमनि फिसालाया फोरमायो। बाहेरायाव थांनानै बेमार नायोबा माब्रै जायो आरो इन्डियायाव बेमारखौ फाहामोबा माब्रै जायो, बेबायदि माखासे गणेश कुटुम सारनि फिसालाजों सावरायलायनाय जादोंमोन। मानो होनोब्ला गणेश कुटुम सारनि फिसालाया डक्टर डिग्री फरायनानै कमप्लिट आरो बिनि उनाव डक्टर साख्रिखौबो मोनदोंमोन, नाथाय डक्टर साख्रिखौबो मावासै। बेबायदि समाव आं माखासे इन्डियानि बाहेरायाव थांनानै देहाफोरखौ मोजाङै नायजायोबा साबसिन जायो ना इन्डियायावनो साबसिन जायो होननायाव जेब्ला फोरमायो। गुबुन हादरनि डक्टरा जुदि इन्डियायाव डक्टर मावनो फैयोब्ला इन्डियायाव आरो 3 बोसोर सोलोंथाइखौ लाफिननो गोनां जायो होननानै फोरमायो। आरो गुबुन हादराव इन्डियानि डक्टरफोरखौ मानियो आरो मानिनो गोनां जायो होननानै बे गणेश कुटुम सारनि फिसालाया फोरमायो। सासे डक्टरनिफ्राय बेबायदि माखासे एक्सपिरियेन्सखौ एसेबाबो आं मैयानि थांनाय सानाव आं एसेबाबो रायजो राजानो फोरमायनो हानाय आरो बे गेदेरमा डक्टरनिफ्राय बेबायदि माखासे खोथाखौ खोनाबोनानै आं दिनै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजानि खाथियाव आं फोरमायनो हानाय जादों। मानो होनोब्ला दिनैनि समाव नंमारगौ, सोरांनाय लोगो लोगो जोङो डाइरेक्ट बाइक सालायो, गारि सालायो, सोरनिबा सिथ्लायाव डाइरेक्ट थांबाय, जिरायबाय, साहा लोंबाय, डाइरेक्ट आरो गारिखौ सालायलायबाय, न'आव फैलायबाय, ओंखाम जाबाय आरो डाइरेक्ट दुगैबाय, लोबबाय, रेस्ट लाबाय। बेबायदिनो 2 घन्टा थाबायोबा बेसेबां गोजान लामा थाबायनांगोन, बेबायदि माखासे बे गेदेरमा दैदेनगिरिया फोरमायो। नंमारगौ, मानसिया सानसेयाव 2 घन्टानिफ्राय खम थाबायनाङा होननानै बुंदों। हायोबा 2 घन्टानि गोजौआव थाबायनांगौनो आरो खमथारा 2 घन्टा थाबायथारनांगौ होननानै फोरमायो। बिनि थाखायनो सानसे समाव ट्राइबेल हारिनि गेजेराव गिबि आसामनि स्पिकारनि फिसालाया सासे डक्टर डिग्री फरायनानै आरो डक्टर साख्रि मोननानै दिनैनि समाव डक्टर साख्रिखौबो मावासै, न'आवनो माखासे बेफार फालांगि मावनानै सोलियो। थांनाय बोसोराव 29 लाखनि ना फानदों आरो न'खरनि माखासे बिबना बिनानावाबो डक्टर। नाथाय बेबायदि समाव थारनियाव फंसे बाथ्राखौ आं फोरमायो। फैबाय थानाय समाव इलेक्सनखौ गेलेगोन होननानै फोरमायो, नाथाय अबे पार्टियाव इलेक्सनखौ गेलेगोन बेखौ आं दिनै आंनि चेनेलाव आं बुंथ'वा। नाथाय ट्राइबेलनि खामानि मावनो बा ट्राइबेल हारिखौ जौगाहोनो थाखाय गणेश कुटुमनि फिसालाया फैबाय थानाय समाव इलेक्सनखौ गेलेगोन होननानै फोरमायो। बिनि थाखायनो जोंनि ट्राइबेल हारिनि गेजेराव बेसेबां ट्राइबेलखौ अननो हानाय बा ट्राइबेलनि थाखाय साननो हानाय, साफ्रोमबो गावनि बिफानि गावनि बिमानि आखल आखु आरो ट्राइबेल हारिखौ माबोरै जौगाहोगोन, बेबायदि गेदेरमा दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ। गावनि जाथिनि खामानिखौ बांसिनै नोजोर होनांगौ होननानै फोरमायो। नाथाय दानि लिडारफ्रा पार्टिनि खामानि मावनायखौ सोरांबानो मिडिया लेंहरनानै जोंनि पार्टिया ओरैबायदि मावबाय, जोंनि पार्टिया ओरैबायदि मावबाय, नैबेखौल' साननि हरनि ससियेल मिडियायाव नुयो होननानै गणेश कुटुमनि फिसालाया फोरमायो। नाथाय पार्टिनि खामानि मावनाया बिबानखौ लानानै मावखानांगोन, बेखौ फोरमायो। नाथाय साफ्रोमबो लिडारफ्रा गावनि हारिनि, गावनि जाथिनि जौगालु आरो गावनि जाथिखौ साबसिन खामानि मावनो होननानै आगान सुरो आरो बेबायदि समाव जाथिनि खामानिखौ बांसिनै मावनांगोन बा मावनांगौ होननानै फोरमायो। जेब्ला गावनि बिफाया अरायसम जानायनि लोंनायनि जिखुनु जाया समाव ट्राइबेल हारिखौ माब्रै गोरों गोरा खालायगोन, माब्रै ट्राइबेल हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हागोन, मोनफ्रोमबो खथायाव ट्राइबेल हारिखौ सोसननानै होलांनो हागोन, डिपार्टमेन्टआव गावबा गाव डिपार्टमेन्टआव बेबायदिखौ बांसिनै
सिन्था धारना खालायोमोन होननानै फोरमायो। आरो माखासे रिलेसनखौ गावनि बिफानि रिलेसनखौ गावनि गथ' गथाया मोनथिनांगोन, सिनायनांगोन, अब्लासो रिलेसना थालाङो होननानै फोरमायो। गावनि बिफानि हाग्रामा महिलारिजों मोजां रिलेसनखौ आं मालाबाबो बावनाय नङा होननानै फोरमायो। बिनि थाखायनो जोंनि माखासे बिटिसि बिटिआरनि सिङाव गणेश कुटुमनि फिसालाखौ मालाबा समाव आलासि हिसाबै हांख्रायगोन नामा? मालाबा समाव हांख्रायगोन नामा? नाथाय गावनि बिफानि रिलेसनखौ जोंनि बर'नि माखासे गावनि बिफाजों रिलेसन थानायखौ मालाबाबो गावनि बिमा, गावनि न'खरनि मानसिया बावाखै बिफानि रिलेसनखौ होननानै फोरमायो। बेबायदि समाव दिनै बिफानि रिलेसनखौ गावनि गथ' गथाया दिनै बिफानि माखासे मावलांनाय खामानिफोरखौ आरो आंबो मावनो हागोन नामा होननानै दिनै फैबाय थानाय समाव पार्टिनि जानानै इलेक्सनखौ गेलेगोन होननानै गणेश कुटुमनि फिसालाया फोरमायो। बेबायदि समाव गणेश कुटुमनि फिसालाखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबा समाव आलासि महरै हांख्रायगोन नामा?